नै लोगोफोर आंना फिसालाया बोरायबाय नायलाय नै माबायदि नै लोगोफोर माइ बारियाव मोनफैलायबाय जोङो माइ हानो मालायनि हायाव थिखा हानो होननानै फैलायबाय आरोना न'आवथ' हा गैजाखाया नालाय बे बारियाव आं न'निफ्राय भिडिअखौ लायासै आरोना दुब्लि बारियावसो लाफैबाय ओमफ्राय बिथिंजाय माखासे दङ भिडिअ लाफैद' होनहरगासिनो एसे लाना हैनि र' बिसोरखौबो ओइ नै जोंना पार्टिफ्रा हाबायानो मानसिफ्रा माखासे ओमफ्राय जों मैया बेलासियाव नैबे एसेखौ हाफैबाय आरोना लोगोफोर आखाइ होनानै दोनफैबाय आरो जोंहा नै हागासिनो सयजन आरोना जोंना आदामोनबो दङ ओमफ्राय बिथिंजाय लोगोफोर दङ नै खाथियाव हानाय गामिनिनो हानो मोजां मोनदोंना रायजोफोर आखाइ सादों साबा साखायो आखाइया नै बेफोर मोनाखैनो गोथां गोजासो मोननायखौ हागासिनो मा माइथाय बेफोरबा गोथां दाबो मोनाखै नै हाग्राफ्रा मालाय जि दहायनो फैदों बिसोर फुङावनो जोंहा अलसियाना आंथ' बिराद अलसियाखा आंनानो जासिनथारा ओमफ्राय मालाय नै बिसोर फुङावनो फैदों आरोना माबायदि हानो मोजां ना रायजोफोर होख्रावखायो बिसोरो रावबो फैयावनो फैदों नामा नोंसोरो नै इथिंजाय दं जोंहा बाजै हंले आरो इथिं दङ सासे बावथि नै मुजा गानजोबदों मुजा गाननांगौ नङाबा आखाइया साइज जाया जायाथ' आरो मावनाय समावल' ओमफ्राय उनाव हाखांबाथाय साइज थानांगौ नै आंबो गानदों लोगोफोर मुजा गानाबा हानो हाखाया दे गयफोर लाबोदोंबा जानोसै खान्दिसे गयाहाय प्लास्टिक थाबायहाय जानाय समाव गायो ओमफ्राय देलायनाय समाव पार्लाराव हाबो हाखांबाथाय पार्लाराव हाबो नामा माथो मानसिखौलाय पार्लाराव हाबनाय बायदि नुथाराखै ओमफ्राय हाबाय नालाय हामसिगौ जाबाय माइ हानाया ओंखायनो नुदिया बुरिबायबो नालाय देलायाबाथाय गय जायो देलायाबाथाय माखौ नै बिसिना न'आ ओमफ्राय जानो ना मा होनदों गय जागौमोनथ' आरो नै जोंथ' लाबोआखै गय बिसिनाव जानोसै आरो दा आङो बिसिनि न'आव गय खावनो होननानै फैबाय आं जालांसै बोरोमानो गय खावनायानो गैया फाथैल' दङ नै मोनबाय मा थिग ओरैनो थाखा फैसाफ्राबो थोखाया मोनबाय गावनि आन्था एसे एनै खस्थ' मावनायनि ओइ जेबो गैया मेथाइबो बायनो रोङाखै नों मालाबासो बायना जाहोनांसिगोन जोंहा थांबा थाङाखैबोबा नोंस्रा मा ओंख्रि लाबोदोंहाय नोंसोरलाय आं गय जाखांबाय दै हाबाय थादो दे नोंसोरो बिसोरजों थाबाय थाबा खामानि जानाय नङाना आंहाबो दसे हाहैनोसै आरोना लोगोफोर एखमबा हागासिनो गामिनिनो फोथारखा आरोना लोगोफोर बिराद बुरजा माइ हानांगौ माला हागोनथाय सिन्थासो नांदों आरोना हादावनानै माने बिराद मानसिफोरानो जासिफैयो आरोना आंनावबो हा बेफोरबायदि जाबाय आरो हायानोमोन नङाबा आंथ' हानोनो रोङामोन हादाव दासो रोंबाय आरोना लोगोफोर दाबो मोथिफोरखौ बारा मोजाङै फज'नो रोंबावासै जानला मोनला गारलाबायनासो दोनो आरोना जोंना पार्टिफोरा दासो दांहांदोंनो ओमफ्राय नै लोगोफोर जोंना फिसाजोआ डान्सआव थांनो मोनाखै आरोना ओमफ्राय दुब्लि बारि मानि दसे डान्स खालामलायनाय जाबाय आरोना लोगोफोर आङो माइ हाबाय थानाय दोनलांबो सोलाबा नालाय गथ'खौ दोनलांनो मोनाखै आरोना लोगोफोर दुब्लि बारियावनो बियो डान्स खालामबाय दसे
दुब्लि बारि बारि जोङो दुखु खस्थ' लानानैबाबो दसे दसे इदिनो मबाइलजों रिल्स बानायो आरोना लोगोफोर ओरैनो दसे टाइम पास होननानै नायलांदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ अननानै लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव जाय गोदान अननानै आंनि चेनेलखौबो थाबैनो 1K खालामना होदो आरो आंनि चेनेलखौ जाय नोंथांमोना नायगासिनो दङ अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जाय गोदान लोगो अननानै प्लिज लोगोफोर जोङो गैयै मानसि नालाय सम मथे भिडिअफोरखौबो होनो हाया जों अभाबनि थाखायनो आरोना लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा इदिनो आङो सम मोनोबा भिडिअखौ लाबोबाय थागोन आरोना नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय बाय बाय लोगोफोर